Hello guys man, बेसेबांबा गोबावनि उनावसो दिनै माने आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्लग लाना फैलायबाय आरोखि फाइनालि माने गाइस मोन आङो एक्सिडेन्ट जानानै दंमोन गाइस मोन ओरै बेयाव दुलादों ओमफ्राय ओरै आखाइयाव दंमोन आरोखि बेयाव ओरै दं ओमफ्राय फाइनालि नै ओरै आखाइयाव बेयाव ओरै माने एक्सिडेन्ट जानानै दंमोन आङो गाइस मोन बिनि थाखायनो आङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन दिनै माने बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै भिडिअ लाना फैबाय आरोखि नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थांमोनाव नायनानै नुखाबाय अब्ला नायलांबाय थादो गाइसमोन जोबजासे स्प्राइटजों अमाजों ना स्प्राइटजों अमाजोंसो सोरबा जौ लोंदों सानदों जौ गैया नै स्प्राइटजों अमाजों अमा खाजि जौ लोङा खिन्थु स्प्राइटजों अमा खाजिजों नायद' ओरै दंबावो नै स्प्राइट लोंग्राफ्रा स्प्राइटजों अमा खाजिजों नै स्प्राइट बथलसो दिनै हागोन आरोखि गायजोबनो बारा बुरजा गैला नै बेखौ फुखांबानो गायसिगोन मा जागोन बिगोमायालाय हानायनि दिनै जौ बेदर ना जौ बेदर आरो मा लाबोदों मालिकालाय दाबो खोन्थायाखै नामा मालिका मा लाबोदों थान्दा स्प्रेडफोर लाबोदों ना लाबोआखै जाखो मालिका दा ओरै दंजोबो नै मालिका जिरायनानै दं नै माखासे नै ओरै सिख्लाफोर दङ एकदम स्प्राइट माजा थामसाब गासिबो नांजोबथारगौ नो मालिका दा लाबोदों ना लाबोआखै जाखो मा लाबोदों जाखो मालिका लाबोगासिनो दं ना गासिबो लाबोगासिनो दंखायो ना दे होमबा दा नायनोसै मालिका मा लाबोदों बलद' गायनाया एबार गायनायनि स्टार्ट जाबाय नै फुखांजोब्बाय एबार गायबाय गायनाया सोर बेसेबां स्पिड गायो एबार नायदो नै गाइसमोन नायद' नै सोर बेसेबां स्पिड गायो सिख्लाफ्रा नायद' नै मासिबां स्पिड गायो गैला नै दब्लायसे हासैबो 5 मिनिटावनो हानोसै माथो दब्लायसे 5 मिनिटावनो दब्लायसे हानोसै नै नांथारगोन दब्लायसेयाव मात्र 10 मिनिटल' नाङो बारा टाइम नाङा 10 मिनिटावनो दब्लायसे होमबा बिसिबां हागोन ओरै हाखांजोब्बाय नै गायनाया ओरै गायगासिनो दं एबार ओरै दंबावो आरोखि जानाय जाबायना बे जानायनि आइटेमा नै एबार जानायनि आइटेम दे स्प्राइट दं अमा बिथैनिबो जौ थाबाय एसे सानबाय पास 10